दा फाइनाली गोदान नटिस ओंखारबाय AVUB कनस्टेबल रिलिज जासिगोन फेब्रुवारि 1 निफ्राय। हेलौ लोगोफोर, बरायबावबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा एडमिट कार्ड नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामबाय। एडमिट कार्ड पर्टेलाव फैनानै डाउनलड खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय 21 जानुवारि जानाय लोगो लोगो एबा दिनैनिफ्राय। दा बेनिफ्राय रिलिया जागासिगोन जोंहा फेब्रुवारि 1 निफ्राय। नाथाय गासैनाबो कन्टिनिउ जाया, आलदा आलदा गासै 15 डिस्ट्रिक्टआ जाग्रोसिगोन। दा बिदिब्ला सोर सोर जाग्रोगोन नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था। दा मैया जों लाइभ स्ट्रिम होदोंमोन एबा नोंथांमोना लाइभ नायदोंमोन, बे समावनो फैदोंमोन अफिसियेल नटिसआ आरो बेखौ होदोंमोन DGPआ। दा अफिसियेल SLPR बेयाव होथ'वाखै, जेब्ला होगोन नोंथांमोना बेनिफ्रायनो मोननाय जागोन नटिसखौ। दा बिदिब्ला सोर सोरना रिलिज जाग्रोसिगोन एबा डिस्ट्रिक्टआ मा थागोन। दा नोंथांमोननि रिलिया फेब्रुवारि 1 निफ्राय स्टार्ट जासिगोन। बिराद स्पिड जाबाय आरो मेयावनो गासैबो नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोननांगौ। दा बेयाव गासै चिराङाव थागोन, बेनिफ्राय अदालगुरि थागोन, सनितपुर, शिबसागर, मरिगाव, करिमगन्ज, कामरुप MR, धुबरी, धेमाजि, दरं, बेनिफ्राय बजालि, बङाइगाव, बिश्वनाथ, चराइदेव। स' गासै 15 डिस्ट्रिक्टआ जाग्रोसिगोन। बेनिफ्राय फैबाय थानाय समावहाय माखासेया जागोन, जेरै बिटिआर होननाय लोगो लोगो मोननै फैग्रोबाय, बेनो जाबाय चिरांजों अदालगुरिजों फैग्रोबाय। बेनिफ्राय एडमिट 21 जानुवारि एबा दिनैनिफ्राय लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो डाउनलड खालामना लानो हासिगोन SLPR बेनिफ्राय। दा जोबोर मोजां, बिराद स्पिड खालामबाय। नोंथांमोना एडमिटआ रिजेक्ट जागोन ना जाया एबारनिफ्राय मिथिसिगोन। दा एडमिट माबोरै डाउनलड खालामगोन, नोंथांमोननि रेजिस्टार मबाइल नाम्बार बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै जोंहा भेरिफाइ खालामनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन। दा बे आपडेटखौ होदों DGPआ टुइटाराव टुइट खालामबाय, बेनिफ्राय फेसबुक पेजआवबो होदोंमोन। दा आं बेयाव टुइटाराव फैबाय, बेयाव आंहा मानोना एकाउन्ट दङ, स' बेयाव आं फैबाय। दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनबाय 705, बे जाबाय UB लेभेलाव। बेनिफ्राय कनस्टेबल बेटेलियनाव ABआव 1429 भेकेन्सि दंमोन, बेनिया ओंखारबाय। दा एडमिट नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो डाउनलड खालामनो हासिगोन। दा माखासेया मानो जायाखै, बेनि जाहोना जाबाय जे बिथांमोना फिल्डखौहाय सेलेक्ट खालामाखैगोन, बेखायनो एसे लेट जाबाय प्रसेसआ, बेखायनो दोनथ'बाय, सेकेन्ड फेजआव थाबाय। दा सेकेन्ड फेजआव मा फैगोन, बेनिफ्राय थार्डआव मा फैगोन, बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय आपडेटखौ मोनगोन। बेखायनो नायनो दाबाव बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिस, इण्डियान आर्मि बेनिफ्राय गोबां जबनि आपडेटखौ मोनबाय थागोन। दा लोगोफोर, बे जाबाय रिलिया गोदान दाखालि एप्लाइ जानाय। नोंथांमोना आन्दायनाङा, दाखालि एप्लाइ जानाय, बेखौनो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बेनि रिलिया माब्ला जागोन होननानै। आरो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो एसे बुंदोंमोन जे फेब्रुवारियाव जानायनि चान्स दं होननानै, बाट जामारबाय। स' नोंथांमोना फेब्रुवारि 1 निफ्रायनो स्टार्ट खालामनो हाबाय। आरो लोगोसे माब्ला जोबहैगोन बेनि सायाव एडमिटआव मिथिसिगोन। आरो एडमिट मोननाय लोगो लोगोनो बेसेबां नोंथांमोना टाइमाव एबा बेसेबां डेटआव सहैनांगौ, बे नोंनि गासैबो डिटेल्सआ एडमिटआव शो जासिगोन। दा बेनिसिम लोगोफोर, बेनिफ्राय हाउ टु डाउनलड एडमिट कार्ड बेनि सायाव भिडिअ फैगासिनो दङ, नोंथांमोना नायनो दाबाव। दसे समनि उनावनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना भिडिअ मोनगोन आरो एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाय। दा एग्जाम सेन्टारखौ गोदानफ्रा हाया, जायफ्रा फिजिकेल पास जाखानाय बिथांमोनासो काट अफ थांनाया एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हासिगोन। दा बावैनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौ होनो हासिगोन। बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव। दा लोगोफोर, जोबोर मोजां। आरो नोंथांमोना साननाङा जे 20 फेब्रुवारियाव माबा मोनसे जागोन नामा होननानै। थ' नोंथांमोना बन्द' मोनगोन, ओइदिनखालि रिलिज जानाय नङा, मानोना चान्स थागोन बयबो नोंथांमोना एग्जामखौ होनो। दा बेनिसिम लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबादि जबनि आपडेट मोनो जेब्लायबो आसाम पुलिसनि बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव।